वेलकम बैक माय यूट्यूब चैनल। तो आज मैं एक सॉन्ग गाने वाला हूँ। वो सॉन्ग थोड़ा नया नया है, तो देखते जाइए सॉन्ग कैसा होता है। 1 2 3 Guwahatisariyali nang maya gul bipari nang phaya phati bipari theniki kenta utau wada nang zaz habaza tau tau theniki kenta utau wada nang zang habaza tau tau o wada Guwahati town thang bula लानानै फैफा पन्स पाउडार लानानै फैफा पन्स पाउडार गुवाहाटिसारियालि नोंसानो माया गुल बेपारि नोंसानो फाया फाथि बेपारि थेनिखि केन्टावटाव वादा नोंजों हाबा जाथावथाव थेनिखि केन्टावटाव वादा नोंजों हाबा जाथावथाव वादा नोंसानि न'आवसो खामानि मावनो रावबो गैयाब्ला आंखौ लानानै थांदो। तो आज का सॉन्ग सिर्फ यही था। तो आप लोगों को ये सॉन्ग अच्छा लगा तो लाइक शेयर कमेंट ज़रूर कर देना। तो बाय बाय दोस्तों, और सब्सक्राइब करना मत भूलना। बाय बाय दोस्तों।